जतना फुं गाहाम ताबुक जों ओ जागाव गुवाहाटीयाव फाइसक बायखा गुवाहाटी रेलवे स्टेशनाव ओ जागाव ताबुक चिनि IRCTC नि तरफ থেকে প্রায় 1200 জনানি जों चामुं एरेन्ज खालायजाक ताबो जों अबनो जों तलांनाय ट्रेन बिसिं अबनो कुलको जों 1 by 1 चिनि जे वारियर सकल जों चिनि भलन्टियार बिसिंतिके जों ताबो बागनानि बागै ताबो ट्रेन जगै दं अब ताबुक जों गुवाहाटीयाव सफायजाक ताबो जों गुवाहाटीनि तरफ থেকে चिनि जे पेन्ट्रीनि तरफ থেকে आरो 1200 जनानि बागै एरेन्जमेन्ट खालायजाक अजागा जों दाबो अबनो तिसाहि दङ चिनि भलन्टियार्सनि बिसिंते अबनो जों ट्रेन बिसिङाव दावै जों बरकनो बागै रोजाकनाय माहिकै जों अबनि कुलुगो खाख्लायाव ताइ बारा तंलाक मासे तंलाक जों बेसिसे जों एरेन्जमेन्ट खालायजाक दङ ताइ अबनो कारै हयतो जों हरते वैसा जों हरगाव कुन जागाराव जों सागु सयके पार्टिकुलार जागाव आ जागाव जों माहिकनो एरेन्जमेन्ट खालायाखैनो जों चिनि जरा वारियर्स तकनो जों चारनान बगे अरेंजमेंट खालायजाक कैसे ले सकता है